मा होनगोन बोसोर गोदान बांलानि रंजालि बैसागु आङो बे महनपुराव आं दा फैदों। नैबे महनपुरा जाहैबाय आंनि जायगा। बेनिफ्रायनो आङो गिबियावनो जोंनि महनपुर ओनसोलनि गासैबो रायजो राजा लोगोसे जोंनि बिटिसि ओनसोलनि रायजो राजा बयखौबो आङो रंजालि बैसागु गोदान बोसोरनि आंनि मोजां मोननाय आंनि सिबिनाय आरो गाहाम अनसायनायखौ आं जासिहरग्रोबाय। दिनै आं थारैनो मोजां मोनदों, मानो होनब्ला साननैनि हाबाफारिजों महनपुराव गोदोनिफ्राय जेरैबायदि जायोमोन देग्लायबो खोब साबना हामना बेवहाय हाबाफारिफ्रा जाफुंदों। बयबो गाजा गोमजा जोंनि हारिनि गाननाय जोमनाय गाननानै माने बेवहाय रंजा बाजा बयबो बाहागो लाफैदों आरो आं बेखौ नुनानै थारैनो जोबोद गोजोनदों। जेरावबो रंजानायनि थासारि बर' गामिफोराव माबायदि थासारि नुनो मोनो? आं बर' गामिफ्राव मैयाजों दिनैजों गोबां गामियाव आं थांबाय। देग्लाय खिन्थु आं एसे साबसिन नुदों। जोंनि बर' गामिफ्राव एबार माने बोराय बुरैनिफ्राय जागायनानै सेंग्रा सिख्ला आरो उन्दै उन्दै गथ'फोर बयबो एबार बर' गामिफ्राव आङो माने जोंनि हारिनि गाननाय जोमनाय आरो बेनिफ्राय माने मा होनो जोंनि हारिमुनि दामग्रा देग्रा गासिखौबो लानानै आं बयखौबो ज' ज' बैसागुखौ रंजानो बैसागुखौ फालिनो ओंखारनायफोरखौ आं नुदों। माने एकदम समायना रमायना महर आरो गामिया देग्लाय ओरैबायदि सोमखोर जादों। गोदान बोसोर होननायजों एकदम मिलायफ्लेदों। बोथोरा खोब मोजां, माने जोंनि मिथिंगाया एखेबारे सोमखोर एकदम गोदान मोनसे परिबेस जों बेखौ नुनो मोनदों आरो गामिनि परिबेसा थारैनो एकदम खाम सिफुं फिथाजों रिंखांदों। आं दिनै हाबनानै नैबेबायदि आबहावाखौ आं नुनो मोनदों। आथिखालनि बैसागोजों गोदोनि बैसागोजों मा फारागथि नुनो मोनो? आथिखालनि बैसागो गोदोनि बैसागुजों एसे फारागथिथ' फैबाय, मानो होनबा परिबेसा एसे सोलायबाय। गोदोआव जोंना गासिबो फुल्लि गामिनि परिबेस, दा एसे टाउन जाबाय। दा ओंखायनो आगोलनि बायदि माने मा होनो जोङो न'खर न'खर बैसागुनि आसारखान्थि नेमखान्थिखौ फालिनाया एसे गोब्राब जाबाय। बेखायनो दिनै गामिफ्राव बाथौ थानसालि हक आरो बेनिफ्राय जोंनि जयगालय हक बेफ्राव ज' ज'यै गोदान बोसोर बा मैया मोसौ थुखैनाय, बेवहाय मोसौ थुखैनाय हाबाफारि आरो बेनिफ्राय खुंखा जानाय हाबाफारि, मान होलायनाय हाबाफारि बेफोरखौ नुनो मोनदों आरो। खिन्थु गोदोआव बिदिया बारा जायामोन। खिन्थु दा माने मा होनो बेखौ राजुहुवा भाबै जानायखौ नुदों आरो दानि दिनाव बेखौ जोङो खालामखानांगोन आरो गोदोनि बायदि बा बोसोरब्रै बोसोरबा समाव आं गोबां नुयोमोन जे गोबां जोंनि लाइमोनानो होन बा सोरबा बैसोगोरायानो होन रंजालि बैसागुखौ मोनसे माने खाना जाग्रा पार्टि जाग्रा मोनसे उत्सब हिसाबै बाहायोमोन। खिन्थु एबार बिदि परिबेसखौ आं नुवाखै। एबार बयबो थानसालियाव थांदों, जयगालायाव थांदों, जिखिनि हाबाफारि बेखौ मावदों। बिनि अनगायै दिनै नै बेवहाय आन्चलिकनि बैसागुआव फैदों, बाहागो लाफैदों। गोदोनि बादि लोङै जायै गोलैनानै थानाय नैबिदि परिबेसखौ आं नुवाखै आरो। खोब मोजां परिबेस, मोजाङै माने बयबो नैबे बैसागुखौ माने बाहागो लानायखौ आं नुनो मोनदों। रंजालि बैसागुआव रंजानांगौ थासारि समाव गोबां सेंग्रा सिख्ला एक्सिडेन्ट बायदिसिना जाब्रबथाय जानायखौ जों बांसिन नुनो मोनो। बेथ' जानाङा आरो आं खमायनाय नुदों देग्लाय, बांद्राय नुवाखै आङो। बेखौ जानाङा। जों बिनि सायाव सजागता लाबोनांगोन आरो बेखौ होबथानायनि मोनसेल' राहायानो जाहैबाय बेनो जे जोंनि जि आगोलनि जि लोंनाय जानाय बेखौ जोङो एसे खमायहोनो थाखाय जोङो नैफोरबायदि हाबाफारियाव जोङो बिसोरखौ माने बेस्थ' खालामनांगोन। अब्ला थारैनो बे खमायगोन आरो खमायगोन।